आंनि मुङा ज्योतिष बर' आं गोबाव सम क'क्राझार आन्सलिक एबसुनि आफादगिरि खान मावबाय उनाव बिबान जोबनायनि उनाव जिहेतु इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै जइन जाबाय आं बेनोसै आरो आं गैया आं दायो फार्स्ट टाइम जितु आंहा 2022नि नभेम्बराव आंनि गावनि जितु गावनि हारिनि मोनसे संगठन दुलाफारसा आफादाव मावबाय हादोंमोन आं बे आफादगिरि जोबनाय लोगो लोगो दिनै बोसोरसे जाबाय आफादगिरि जोबनाया दिनै गोदान जइन जादों आरो इउपिपिएलआव दायो जितु दायो मोनसे राजनितिकआव दायो फार्स्ट हाबदों जिहेतु मोनसे आं गोदाव जातियावमोन जातिनि मोनसे मावनाय आरो बियो समाजनि मोनसे मावनाय बे आलादा जासिगोन जिहेतु बे राजखान्थियाव जेरै रायजो राजाखौ गासै हारि हारिसा लानानै मावनांगौ बेखौ लानानै आं दायो जितु आदर्श दोङो आं बे आदर्शखौ जों पार्टिनि थ्रुयै मावलांगोन आरो समाजनि इउपिपिएलआव जोबनानै जाबाय गुबै जाहोना मा खारन पार्टियाथ' गोबां दंमोन जितु जोंहा मोनसे फोथायनाय दोङो जितु जों फरायसा आफाद थानाय समाव जितु मोनसे 2020नि 27 जन एकर्ड जादों दा बे एकर्डनि खामानियाव जितु जों संगठन हिसाबै जों मावबोबाय दा बे एकर्डखौ गासै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जितु राजखान्थि मावनाय इउपिपिएलआव जोंनि गोबां दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल दङ जितु फरायसा आफादनि एनडिपिनिफ्राय जन एक्सननिफ्राय दा बिथांमोनानो आरो जों दायो ज' जानानै जितु मदद होनांगोन आं सानदों जाहाथे गुबुन हान्जाफोरा जितु राजनितिकनि खामानि जेबि लांनांगौ जोंनि एकर्डनि जितु सानजा फारसे दावखोनाय गपुरलागि बेफोर खामानिखौ मावनो थाखाय इउपिपिएलआसो मावनो हागोन आं सानो बेखायनो आं बेखौ लानानै आं ओंखारदों आरो আজি প্ৰথমতে মই ইউপিপিএলৰ আজি প্ৰথমবাৰৰ পৰা জইন হ'লোঁ ৰাজনীতিৰ পথাৰত এই প্ৰথম মোৰ খোজ বিশেষকৈ আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু আমাৰ গোবিন্দ মুছাৰী ডাঙৰীয়াৰ বা ইহঁতৰ যিটো ভিজন BTC ডেভেলপমেণ্ট কৰা যিটো কাম কাজ এইটো চাই আকৰ্ষিত হৈ মই আহিছোঁ আজি ইউপিপিএল দলত মই কোনো পাৰ্টিত নাছিলোঁ মই ছাত্ৰ সংগঠন আছিলোঁ অল আছাম বেংগলী ফেডাৰেশ্যনৰ BTC ৰিজনৰ মই জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হয় মই যোৱা মাহত মই ৰিজাইন দি মই ইউপিপিএলত আজি যোগদান দিলোঁ আচ্ছা আমি দেখা পালোঁ ইউপিপিএল পাৰ্টি মানে বহুত শান্তি পৰিৱেশ আনি আছে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে কি যোগদান দিয়ে এই শান্তি প্ৰক্ৰিয়াৰ কিবা কৰাৰ কাৰণে আমি আজি আহিছোঁ নহ'লে আমাৰ ষ্টুডেণ্ট হিচাপে মই কেতিয়াও ভবা নাই যে ৰাজনীতি কৰিম বুলি ভবা নাই বা আমাৰ আকাংক্ষা যিখিনি আমাৰ সমাজৰ বা বাঙালী জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ যি উন্নয়নমূলক কাম কাজ যথেষ্টখিনি হৈছে এই 3 বছৰত আশা কৰিছোঁ আমি আহিছোঁ এতিয়া আৰু আমি আগুৱাই যাব পাৰোঁ নেকি জাতিটোক ৰাজনৈতিক হিচাপে আৰু